Divide Assam! No Bodoland, no rest! We want Bodoland! We want Bodoland! No Bodoland, no rest! No Bodoland, no rest! Divide Assam! No Bodoland, no rest! Jai Bodoland! Jai Bodoland! Jai Bodoland! 不出就老汤。We want Bodoland. We want Bodoland. We want Bodoland. We want Bodoland. Divide Assam. Divide Assam. We want justice. We want justice. We want justice. We want justice. Yes. Bodoland is our birthright. Bodoland is our birthright. Bodoland is our birthright. We want justice. We want justice. We want justice. Biar bang, biar. एसे थाङो आं जाहाथे मोजां नुयो, जोंनि फट'फ्रावबो मोजां फैयो, बेखौ आं लुबैयो। हमारे को बात नहीं करनी चाहिए, उसको लोग ध्यान देते हैं, है ना? किसी आदमी लगते हैं 100-150 है ना? तो ये काम करेंगे। बयनिसिमबो जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ जोङो बनसुनि जानानै बर' रायजो राजाया आइ आफानो जासिहरग्रोबाय। दिनै जोङो 5 एप्रिल 2023 मायथाइनि बे दिनखालि जोङो दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिखौ लानानै धर्ना होनो जोङो दा जागायबाय। जोङो दिनै बेलासिनि 4 बाजिसिम जोंनि धर्नाखौ लाफुंलांगोन। बिनि उनाव जोङो President of India, Prime Minister of India आरो Home Minister of India बिथांमोननो जोङो गोसोखां बिलाइ एबा मेम'रेन्डामखौ गथायगोन। बिनि थाखाय गासै रायजो राजा आइ आफा, बर' रायजो राजा आइ आफाफोरनो जोङो जाहाथे जोंनो बोर सारसि हरनो थाखाय गुरै हांख्राय हरबाय आरो जोङो धर्ना कार्यसुसिखौ दा लाफुंनो आखायाव लाबाय। धर्नानि गुबै उद्देश्यआ मा? जोङो गुबैयै जोंनि जे गोदो गोदायनिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्राय गोबां जोहोलाव जोहोलावजोनि जे सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय, बे बड'लेण्ड सोरजिनायनि थाखायनो जोङो दिनैनि धर्नाखौ लाफुंनाय जादों। नोंथांमोना बनसुल' ना गुबुन आफादफोर दङ? जोङो बनसुल' नङा, गोबां जोंनि बर' माहारियारि आफादफोरा जोंजों दिनै धर्नायाव बाहागो लाफैदों। जेरै मख'नो गोनां बड' राइटार्स एकाडेमि, बेजों लोगोसेयै गुबुन गुबुन आरोबाव आफादफोर दङ, जेरै सिनियर सिटिजेन्स फराम दङ। बेबायदिनो गोबां आफादफोराबो जोंजों दिनैनि धर्नायाव बाहागो लादों। आरो बे धर्नाया जोंना दिनै नैथि धर्ना। जोङो थांनाय बारावबो खनसे बानायखांबाय, दिनै 5 एप्रिलाव जोङो नैथि धर्ना। मा आसा खालामदों? दिनै जोङो आसाया जोबोद आसाबादि। जोङो दिनैनि धर्नाजों सरखारनाव मोनसे पजिटिभ मेसेजखौ हरनानै जोङो मोनसे पजिटिभ रिजाल्टखौ मोनगोन, जा बेखौ गोबां आसा दङ। मेम'रेन्डामनि गेजेरजों नोंथांमोना दैथायहरनाय जागोन नामा? निस्सय, जोङो मेम'रेन्डामखौ Honourable President of India, Prime Minister of India आरो हम मिनिस्टारनो दैथायहरगोन। गोजोन्थों।